दिनै 18 मे बर' बिजों सान दिनैनि अक्ट'आव 1963 मायथाइयाव गुदि फरायसालियाव बेखौ गायसनजेननाय जादोंमोन। दा बिनि थाखायनो बे सानखौ दिनै गोबां जायगायाव खुंनाय बायदि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बे चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि काजलगावआव फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो सावरायनाय हाबाफारिजों बे दिनखौ फालिनाय जादों। दा बे दिनजोंनो आङो सोमोन्दो लाखिनानै गिबियावनो जाय जोहोलाव जोहोलावजोफोरा जोंनि रावनि थाखाय जोंनि भाषानि थाखाय आरो जोंनि बिजों नि थाखाय जोंनि बिजों गायसननायनि थाखाय मुंख्लं जानो गोनां जाबाय बिथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ आङो गिबियावनो दिनैनि बे बिजों सानाव आङो बावहरग्रोदों। लोगोसे जायफोर गेदेमा बिथांमोना बिजोंनि थाखाय खामानि मावबाय जोंनि सानसुमै रायजो राजाफोरा बिजोंनि थाखाय खामानि मावबाय बिजोंखौ गनायनानै लाबाय भाषा रैखाथिनि थाखाय राव जौगानांगौनि थाखाय जायफोर बिथांमोना दिनै खामानि मावबाय थादों बिथांमोननिसिम दिनैनि बे सानाव साबायखर बावहरनायजों लोगोसे आङो गाहाम हामलायनायखौ आङो बावहरग्रोदों। आरो लोगोसे बे रावखौ जौगाहोलांनांगौनि थाखाय जोंहा इयुनाव गोबां खामानि मावबावनो दंबावो। नाथाय जोङो बे रावखौ जेरैबायदि जोङो गेवलांसारहोनो जोङो नाजाबाय थादों आरो बे नाजानाय बायदिनो दिनै बे रावा इउनिभारसिटिसिम फरायनो हानाय PhD खालामनो हानाय बियो राव जाबाय आरो दिनै बियो मोनसे कनस्टिटिउसनेल मोनसे रेकगनाइज 8 शिड्युलाव हाबनाय बियो मोनसे राव जाबाय आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बे रावा आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय। आरोबाव बे रावखौ जोङो 11-12सिम मिडियाम हिसाबै जोङो फरायनो हानाय जाबाय। दा बेखायनो बे रावा मोनसे धोनि राव जाबाय, बे रावा मोनसे समायना राव जाबाय, बे रावा बुहुमाव गेवलांसारनायनि मोनसे दिगजों आगान सुरबाय थादों। दा बेखायनो बे रावखौ जोङो लानानै जोंहा गौरब खालामो। आरो नाथाय बेबायदि समाव मालाबा जोंनि रावखौ षड़यन्त्र खालामनायनि गेजेरजों बुथारनो नाजानाय बा फोथैनो नाजानाय बेबायदि मोनसे थ्रेटफोरखौ जोङो मालाबा मोगा मोगि जाबाय थानो गोनां जादों। मालाबा जोंनि फरायसालियाव थोजासे फोरोंगिरि हरा, मालाबा जोंनि फरायसालिनि फरायसाफोरनो फरायनो थाखाय थोजासे फरा बिजाब हरा, मालाबा जोंनि फरायसालियाव नांगौ बायदि इनफ्रास्ट्राक्चार गैया। बेफोरबायदि जेंनाफोरखौ जोङो मोगा मोगि जाबोबाय थानो गोनां जादों। आरो मालाबा प्रश्न बायदि मैयाफ्राव जोंनि रावनि प्रश्नफोराव भुल गोरोन्थि जानाय बायदि मैयाखौ नुदों। आरो नै दा गां जे जोंनि फरायसाफोरनो थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावनि बिजाब जाबसिननानै होनानै जोंनि बे राव आरो जोंनि मिडियामखौ मोनसे खैफोद गोनां मोनसे अबस्थाथिं लांनो थाखाय दिनै आसाम सरकारनि माखासे नीति आरो थांखिखौ जोङो नुनो मोनदों। जायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि आफादफोर बा बर'नि रायजो राजा फरायसा गारजेन फोरोंगिरिफ्रा गनायनो हायाखै। जायखौ जोङो दिनै होबथाबाय थादों। जोङो आसाम सरकारखौ जोङो बुंनानै दोनदों जे जोंनि बिमानि राव बिजोंनि फरायसाफोरा बिमानि रावजोंनो फरायगोन आरो जोंनि बिमा रावनि सानखान्थि बिगियान बा गुबुन आयदाखौ जोङो फरायनो थाखाय जोङो थागथियारि जादों। दा बेखायनो आसाम सरकारनि जिखिनि लानाय थांखि आसाम सरकारा बेखौ बोखांफिननानै लानांगौ। मानो होनोब्ला NEP-आ बुंदों गावनि बिमा रावजों सोलोंथाइ लानायनि बाथ्रा आरो दिनै UGC-आ बुंदों दिनै सेकेन्डारि आरो हायार इडुकेसनावबो दिनै बिमा रावजों फरायनाय आरो बिमा रावजों लिरनायनि बाथ्राखौहाय दिनै UGC-आबो आरो दिनै बुंदों। आरो नै दाखालि गुजरातनि मोनसे थावनियाव भारतनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि मानब गेदेर बिथाङा गुदि फोरोंगिरि गौथुमनि मेलाव थांनानै बिमा राव सोलोंथाइनि बाथ्राखौ लानानै बिथाङाबो दाखालि भाषण होबोदों। आरो नखर मन्त्रि भारतनिनो अमित शाह बिथाङा दिनै मा होनदों मेडिकेल साइन्स आरो इन्जिनियारिंआवबो बिमा राव बिजोंनि बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों। दा बेबायदि सेयावबो आसामाव दिनै मानो आलादायै NEP-खौ हेंथा खालामनानै नरेन्द्र मदिनि पलिसि अमित शाहनि पलिसिखौ हेंथा खालामनानै NEP-खौ हेंथा खालामनानै UGC-खौ हेंथा खालामनानै मानो गुबुन भाषा जाबसिननानै बिमा राव फरायनो गोसो जानाय हारिनि रावखौ फोथैनो थाखाय मानो बेबायदि मोनसे षड़यन्त्र खालामदों बेखौ जोङो प्रश्न खालामदों। जायखौ जोङो गनायनो हाया। आरो जोङो दिनै बेखौनो बुंदों जे जोंनो हारि हिसाबै जों थांनानै थानो लुबैदों। जोंखौ थांनानै थानो हो। जोङो रावखौ बिजोंखौ मोननो थाखाय जोङो शहीद जानो गोनां जादों जोंनिफ्राय। जोङो बेखौ जोंनि रावखौ थांनानै थानो हो। बेवहाय जोङो गुबुन रावखौ जोङो बुंनो थाङा। जोंनि रावखौ जोङो मोनजानो लुबैदों। नांगौबा जोंनो डेभेलपमेन्ट नाङा, नांगौबा जोंनो राव नांगौ। रावा जोंनि थाखाय गुबै रावखौ जोङो नागारनो हाया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननायनि बाथ्रा होलांदों आरो बेखौनो दिनै साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जेरावखि थाया मानो खामानि मावबाय थादों। आरो बे गेरेमसा हारिया
माने जोंनि सिनायथिया थायोब्लासो जागोन जोंनि रावा थायोब्लासो जागोन बिथांमोना रोदा मोनसे हास'नानै माने ओरैबायदि गिदिर फांसे बिफां माने बुथारनो नागिरनाय बायदि मोनसे षड़यन्त्रखौ खालामदों होननानै जोङो दिनै मोनदांदों दा बेखायनो बे बिजों सान फालिनायजों लोगोसेयैनो आङो सरकारनिसिम बे बाथ्राखौ आं मिथिहरबाय गोजोन्थों। आरो मोनसे खोथा सार जोङो गोबां समनिफ्रायनो नुनो मोनो कि माखासे सोरखारि स्कुलाव फोरोंगिरिफोरनि फिसाफोरखौ जोङो प्राइभेट स्कुलावहायसो सोनाय नुनो मोनो स' बेबायदि जाबाय थायोब्ला सरकारि स्कुलनि फरायसाफोरा जोबलांगोन नामा फरायग्राफ्रा जेनेबा दिनै माने मोनसे मिडियामा थांनानै थानांगौब्ला माने बे मिडियामा थांनानै थानांगौब्ला फरायग्राबो थानांगोन फोरोंगिरिबो थानांगोन आरो सरकारनि जोथोनाबो थिग थानांगोन आरो जोंनि रायजो राजाफोरनि सांग्रांथियाबो थिग थानांगोन बे एखे बाथ्राखौनो आं एसे सिगाङाव मेल सावरायनायाव बुंदों मोनसे मिडियामखौ माने फोथांनांगौनि बिबाना सरकारनिल' नङा बे मिडियामखौ फोथांनांगौनि बिबाना फरायसालिखौ फोथांनांगौनि बिबाना गाव गावनिबो बेवहाय माने सोरबा फोरोंगिरिनिबो जानो हागौ माने जाय गथ'नि बिफा बा सोरबा बिमा बिफानि जानो हागौ जाय गथ'नि बिमा बिफा बिथांमोनाबो इकुवेल मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ बिबान दङ जे मोनसे स्कुलखौ आरो मोनसे बिजोंखौ फोथांनांगौनि थाखाय दा बेखायनो नंगौ जे माखासे माने फरायसालिफोराव बा माखासे बिजोंफोराव जोङो सांग्रांथि माने दं ना गैया जों मिथिया बिथांमोना माने मा नुनानै मा खालामदों जों मिथिया दा बेबायदियावबो मिडियामनि थैनाय थांनायनि प्रश्नआ फैया नङा फैयो दा बेखायनो जोङो खावलायदों जा दिनै शिक्षाबिद मानसिफोरा बुंदों UGCआ दिनै बुंदों NEPआ बुंदों निउ इडुकेसन पलिसि बिथांमोना बुंखांनायनि उनाव बबेबा मोनसे मादार टांजों हायार इडुकेसन लानो हाया होननाय बाथ्रा बेबायदि जेबो नङा दा बेयो जोंनि मोनसे मिसकनसेपसनसो जे मादार टांजों डक्टर इन्जिनियार जानो हाया हायार इडुकेसन जानो हाया बिजनेस माने बेबायदि जेबो डेभेलपमेन्ट जाया होननाय बेबायदि बाथ्राफोरा बियो जोंनि मोनसे मिसकनसेपसन मिसगाइड जायो जोङो मालाबा बबेबा मोनसे आबहावाजों जेन बेखौ जोङो लाया गोरलै रावजों बुजिनो थाखाय जे भाषाखौ नोङो बर' रावजोंबा नोङो गोरलैयै बुजियो बे भाषाखौ जुदि आंखौ दा चाइनिसजों जुदि बुजायोब्ला आं बेखौ बुजिगोन नामा बाथ्राया बेबायदि आरो गोजोन्थों नुनो मोनोदि दासिमबो बर' मिडियामनि जेंनाफ्रा सुस्रांजायाखै बा फोरोंगिरि थिसननिफ्राय लानानै गोबां बिजाबफ्राबो जेंना दङ दा बेनि खेथ्रआव नोंथांमोना सरकारजों सावरायबाय नाथाय दासिमबो फिथाइया थायाखै माबायदि सरकारजों बे बाथ्राखौ लानानै नारसिनबाय थादों जोङो सावरायबाय थादों दा बेखौ माला सुस्रांनानै होयो बे सरकारनि खोथा जों आन्दलनकारि हिसाबै जोङो जोंनि मोननांगौनि थाखाय जोङो बाथ्राखौ बुंबाय थागोन मोनागौमानि दा फान्डामेन्टेल माने राइट्स एजुकेसना दिनै एलिमेन्टारि लेभेलाव दिनै माने RTE एक्टनि बाथ्रा दङ बेवहाय माने बिजाबा मोनथारनांगौ फोरोंगिरिया थाथारनांगौ आरो दिनै मा होनदों मिड डे मिल माने मोनजाथारनांगौ बियो मोनसे RTE एक्टआनो बुंदों दा बेखौ जुदि बबेबा अनुष्ठानाव बेबायदि जुदि जायाखैबा बियो मोनसे भायलेसन जादोंब्ला बिथांमोना गिदिर मोनसे क्राइम जादों माने गथ'फोरनि भबिष्यत आरो गथ'फोरनि इयुन आरो सोलोंथाइ बेखौनो लानानै जुदि सोरबाया बेबायदि लेहेमिया खालामदोंब्ला बिनिफ्राय आरो देरसिन माने गोरोन्थि थानो हाया आरो बियो मोनसे बिराद गिदिर क्राइम आरो बे क्राइमनि थाखाय बिथांमोनाबो निस्सय बर' बिजोङा दिनैहाय 1963 मायथाइनि 18 मे आरो दिनैनि सानावनो गायसनजाजेनदों आरो बे गायसननाय समनिफ्रायनो बुंनो थाङोबा जोंनि बर' राव आरो थुनलाइ बिनि सायाव माखासे जि सामलायगिरिफोर सरकार भाबै बे सरकारिफ्रा फ्राय गोसो गैयि बादिखौ जोङो नुबाय थादों आरो जोंनि आगोलनि गेदेमा बिथांमोनहा जेब्लायबो बिनि थाखायनो मोनसे रेगुलेटरि मोनसे माबाखौ लाबोबाय थानांदों आरो दिनैबो जेब्ला 1963 मायथाइनि 18 मेआव बर' बिजोंखौ थिसनजेनबाय बहायबो आख' फाख'यै बिजाबखौनो मोजाङै साफायै आरो बिनि उनावहाय फोरोंगिरिनि समस्या आरो फोरोंगिरिनि समस्याबो बिदिनो फैयै दिनैसिमबो जोंनि गेजेराव बे समस्यायैनो दंगासिनो दङ आरो बेहाय जोङो नुयो बेहाय सरकारि भाबै माबा मोनसे एसे हिंसा साननाय दं नामा जों बेखौसो सानबाय थादों नङाबा दिनैहाय बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद मिरुआनो बुं जिल्लायानो बुं जेब्लायबो जोङो रिपर्टफोर हरनांगौबा रिपर्टफोर होबाय थादों आरो बिख'नांगौखौ बिख'बाय थादों नाथाय मोनसेबो खामानिखौनो दिनै जोंनि सरकारनि जि सामलायगिरिफोर बिथांमोना मोजाङै नोजोर बोनानै खामानि मावनायखौ जों नुबोआखै आरो बियो जोङो सानो ओंखायनो एखमबा हयथ' जोंना फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे जोंनो जि मोनसे आलादा खुंथाय नांगौ हयथ' बे सिन्थाया फैदोंमोनबो आरो बे सिन्थानि गेजेरजोंनो दिनै हयथ' जाफुङाखै
आरो बेफोरबो हयथ' जाफुङोबा आरो आंथ' दिनै नुदों जे सोरबा जुदि मालायनि न'आव थानानै माबा मोनसे हाबा मावोबा हयथ' गस्ला मोजां गाननो लुबैबाबो गस्ला मोजांखौ मोनगाना बियो एसे खम दामिखौ मोनगाननाय बायदि बेफोरबायदि अबस्थाखौसो जोङो नुबाय थादों आरोखि। दा जोंनाबो सरकारा जोंनि सरकार नङा नालाय बेखायनो जोङो दिनैसिमथ' जोङो नुदों गोबां फरायसालियावनो बिगियान आयदानि फोरोंगिरिया फ्राय गैयानो आरो बिगियान आयदानि फोरोंगिरिखौनो थिसननो हायाखै जेरै इंराजि मिडियाम माबाखौ एस्टाब्लिस खालामनानै मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि मिडियामजों खालामनानै आरो सोरबादिया बेखौ फोरोंगोन जोंनो माबा बेखौ फोरोंनो थाखायनो जोंनो फोरोंगिरि थिसननानै होआखै बिसोरो आरो बेखौनो दिनैहाय आरो इंराजिजों फोरोंबावनांगौ जोंनि बर'नि माबाया बे मोनसे दुखुनांथाव आरो सरकारनि बे जि हाबाफारि जों बेखौ दिनैहाय बर' बिजों सानाव जोङो मोनसे बिराद रंजानांगौसोमोन खिन्थु दिनै खुद्रिनो गोनां जादों आरो खुद्रिनायनि गेजेरजों बेखायनो सरकारनिसिम आं मोनसे बाथ्राखौ मोनथिहोनो लुबैदों जाहाथे जोंनि बर' राव आरो थुनलाइ आरो बर' माहारिनि जि थांखि बे थांखिफोरखौ गासिबखौबो नोजोर बोनानै मावफुंनो हानाय खामानिफोरखौ जुदि सरकारा मावोबा हयथ' जों एसे गोजोन मोनगोन आरो नङाब्ला जोंनि गेजेराव जेसेबांखि दिनैहाय गोजोन फैदों बुङा बे गोजोना जेब्लायबो जों गोजोनखौ मोननाय नङा आरो जोङो दिनैहाय मोनसे बाथ्राखौ साननांगोन दा जोंनावबो गोरोन्थि गैया नङा दङ थायो एफा एनै थायो आरो खिन्थु जोङो गोरोन्थि दंब्लाबो जोङो सानलायनानै जुदि जोंनि माबाफ्रा फोरोंगिरिफ्रा थिग थाक जायोबा हयथ' बर' फरायग्राफ्राबो आरो बांबाय थागोन जिहेथु बिगियान आयदा आरो सानखान्थि फोरोंनोनो मानसि गैयाबा दिनै सोलोंनो नैबे अबस्थाबो फैदों आरो बियो हयथ' दिनैनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि जि बिथोन हरनाय आरो बे बिथोननि गेजेरजों सारा आसामावनो मोनफ्रोमबो जिल्लानि खुंनायनि गेजेरजों हयथ' बे मेसेजआ थांगोन आरो बे मेसेजनि गेजेरजों हयथ' सरकारा माबा मोनसे खामानि मावगोन बेखौ मिजिंथिजायो आरो